Senafor ang nizabang lo ichna ram ko fin kip sa borda bobai sabai ma jeu jeu bhobar na mola chana bar dam gai ani frayang khoi si dera ma nudang na sonafor mane ang thangna oंखारदों husband ko jor जबरदस्ती लेंनानै बाजार फारसे आरोना जेने थेने देलाय मालाय फुराना ड्रेस गानलायनानै आरोना सोनाफोर मा बायना होयो बिथाङा आंनो बहुत गोबाव जाबाय आं बाजाराव लाङाखै बियो फैनायनिफ्राय खनसेबो शपिं गैया टपिं गैया बे आंना मालफ्रा जोबस्रांजोबनानै दं सोनाफोर दिनै नागारा आङो बोख्ल'जोबगोन स' थांजोबसै आरोना आङो जेने थेनेबाबो गेन्द्रि देलायनानैहायनो ओमफ्राय बोरायनि स्कुटि सालायना गाखोनानै गोजोन आरोना आङो बार खोलो खोलोनो माथो खालामनो सोनाफोर जोंहा बेबायदि खाफाला गैबाय थाया ओमफ्राय फिसालायाथ' गैया टिउसनावसो नालाय बे साथामजों दिनै एसे एलांगा गाखोलांनो मोनबाय आरो गामाखालि साब्रैबाथ' सेसमोन आरोना जोङो सोनाफोर स' थांगोनसो जोङो फारि फारियैनो ओमफ्राय जोङो थांनाय समाव माने फ्लाइअभारजोंहाय हाबलांबाय आरोना ओमफ्राय दसे गसंनानै नजाराखौ नायलांबाय सानजों बेरायनो मोनफेरा नालाय बेयावनो एसे स्रायै नायलांबाय बाराबो गथायाखै जास्ट बिदिनो 6-7 मिनिट थादों आरोना सोनाफोर बेनिफ्रायनो जोङो जाबाय ओमफ्राय सिदा थांनानै जोङो गावनि मुला हानाय हासाराव मा मा नांगौ बेखौनो जोङो लायथ'बाय दालि दुलिबो जेबो गैयामोन ओमफ्राय मासे Đừng ý là mẹ nó hồi đây nè nani mẹ yêu ओमफ्राय हाजबेन्डनि फैजों आरो सोनाफोर खाफाला मोजां बासिनो गदों बिथाङानो बासिबाय एसे आलु सामब्रामफोर ओरैबायदि खाफाल गाज्रिना एकदम बारहुंखासो बारनोसै आरोना फागुन दाननि बार इटा जुकिलि अ सजना बाब्रे बाब इमान दाम बे खिनियावनो 40 थाखा थैदो ओमफ्राय गाइखेरनि साहा गांनायखाय जोङो बे दखान फिसायावनो हाबलायबाय आरोना बहुत नामदांखा बेनोबा एकदम आथुर बिथुर फैनानै सफैबाय जोङो जेने थेने खोमसिस्रो बोलायबाय आरोना ओमफ्राय नायदो सामानफ्रा फुरा टेबोलानो बुंजोबबाय आरोना मानसि जाग्रायाबो एरबाय नालाय ओंखायनो सामानाबो एसे एरनांगौ जाहैबाय उफाय गैया ओमफ्राय नै दहाय नानि अयथासार ओमफ्राय आङो दिनै माबा मोनसे बुस्थु फार्स्ट टाइम लाबोदों फिसालानोबो आं आगोलाव जाहोफेराखैमोन ओमफ्राय फिसाजोनबो जाहोफेराखैमोन लेक्ट'जेन 4 आरोना जाहोनाय नागिरदों आङो फिसाजोनोहाय नानि मिन्थिया बियो मा बुस्थु ओमफ्राय नै लाबाबाबो जाया बिथाङाबो एसे गुजुसा जादों नालाय फार्मासियाव हाबनानै लानानै फैखाबाय मुलि मोजां मुलि हरबाय एन्टिबाय'टिक आरि बे नानिखौ लाग्राया फारसेनिफ्रायनो लानानै फैजोब्बाय आरोना अखा हांहाय आंनाल' बन्द जाबाय आं मालायनो थांदोंमोन आरोना सोनाफोर फिसा फिसौ एसे लाबोबाय लालाय लोंलाय सना फार्स्ट टाइम आयै सना लेक्ट'जेन दासो फैदों टिउसननिफ्राय दे सना दे बिमानि गाइखेर जानानै देनाय नालाय लोंमारगोन मा मोनायाव बेखौनो लोंनानै उन्दुदो दे सना आया आखाइ दंमोनथ' माबाना बाबा खारना हरलाय सना इयो र' सोनानै होनां औ बेनो लाबलाय मालाय बादि जुजु लोंनो रोङा आं फिसाया बिदिखौ लोंफेरा नालाय मोसौनि गाइखेरखौ खाबाव एसे लोङो लोंनाया ओमफ्राय बिदि नङालै मा नै बिदिसो उन्दुनानै लोंनो रोङा बिमानि गाइखेरजों देरनाय गथ' मा जानो बिदायाथ' खुनु मिन्थिया बेफोरनि टेस्टआ माबादि सेरेलेक्सखौनो एसे मोनजादोंमोन आरोखि आगोलावहाय बिदाया बेथ' सेरेलेक्सखौबो जाबावा पेकेटसो बायनानै ओरैनो गारजोबनांबायसो आयै बिदि नङालै माव उन्दुनानैसो लोंनांगौ भगबान आं फिसाजों मा जानो दोखोसो मेंबोबाय आथुर बिथुर बाराबो दसेनो हुलुस थुलुस बारबायना बिराद दोखो मेंबोबाय दोखो मेंबाबो आरो रेस्ट गैया मानो दा ब्रेड जाबावनो आंनि फिसा अयथासार जारलासो गाबोन टिफिनाव बानायना हरगोन दे इगजों गावनि रागा जोंनाय नांगौ लुबैनाय मोनाबाबो फिसाफोरनि फोरोंनायखौ नारथ्रान दोननो हाया नालाय फोरोंसोमगासिनो दङ आङो उफाय गैया बिमानि हाबाफारि ओमफ्राय जि मोजां देलाय लोबै नै फोथा फोनसोलायनानै थांदोंमोन आङो बाजाराव आसा खालामनानै आरोना एसे लुबैनाय बायदि बुस्थुफोरखौ बायनानै लाबोनोसै आं एसे गोबावजों फिसाय फैदों बिदि साननानै बाट खाफालानो गाज्रि जेबो मोनासै उल्टासो सिबलाबोफिनबाय बे फिसा फिसौ बुस्थु बायनानै आरोना आसारनि मैगं थाइगं बेफोरखौ लानानैनो जोङो फैफिनबायसो उल्टानो बे खालि फार्मासियावल' एसे हाबोबाय आंनो नांगौ जेबो बुस्थु मोनासै जेबो गैया सब जोबस्रांनानै दंमोन जेबो मोनबासै बे मुसुगुर आलेबेला फोनग्राबो जेबो गैयामोन थाव आरि माबा माबि जेबो गैयामोन सनाफोर मोनबाखिसै आङो रागा जोंनानै ओंख्रिखौनो सङाखै आङो ओंखामफोर सङा आङो दिनै होननानै संखाथाराखै आङो
गावनो संगासिनो दङ दा एसे देखायगोन आं नोंथांमोननो र' आंबा गाव एसे बोरैबा रागा जोंबा गोथाव संनानै जाहोयो संथों एसे मिन्थिया आङो दिनै आंहा मालाय रागा जोंनो चान्स गैया नामा आंनिखौ एसे गावखौ एसे बासिना होजानो लुबैयो आरो मा आंबो खाफालानो मोजां नङा आंनाबो एसे सेवहांलायनायसो आरोना मालायफोरबायदि आराम ओमफ्राय जानायालाय दहायो मालायफोरबायदि रेस्टुरेन्टआव चावमिन मम' जानाय नङा आंना ओइ दखान नोंसोरनो एसे क्लिप देखायनाया बेसो सिंग्रासो आंना सिंग्रा ओमफ्राय साहा खम जारला मालायफोरबायदि एकदम बिदि गोजोन नांगौ आङो बिदिसो गोजोन नांगौ माथो बुंबावनो सनाफोर नोंथांमोनासो गाज्रि मोनसिगोन मा गोदाव सोराव नांदों बे अबस्था आरोना आंना र' ओंख्रि संनायखौ देखायनो आङो माबायदि संदों रायजो राजानि संनाय नै फुरा जाब्रा जानानै थाजोबो मा खालामनो जोंहा संबा बेफोरखौ फुगारस्रा संबाय थायोना गेजेर गेजेरनो उफाय गैया ओमफ्राय र' देखायनो एसे नै इसेबाय जारौ मारौ संनायालाय संदों गोथाव मोदोमखादों दहायनिफ्रायनो रोंखागौ रोंनायालाय फुलकबि आलु मटर मिक्स आरोना मोदोमनायालाय गोथाव मोदोमथारदों जानानैबो लानोसै ओंख्रिखौथ' नोंथांमोन देखायखाबाय आङो बेनो मिरामिसबाबो गोजोननाय दङ बिराद गोथाव जेरै मोदोमदों एरैनो गोथाव आरोना ओंख्रिया मोदोमफ्रुजोबखाबाय गोथाव जादों आवाजानो गैलायला गावहाथ' हनै फिसालायाथ' जाला जाहैदों ओमफ्राय बे दानि बुलाग्रा जाखांबाय दा जों जानोसै आरो बेसेथो ना बेदर जाबाय थानो ना मैयासो लदब लदब ना जाबाय आरो मैयानि नाखौनो दहायबो जाबावबाय लावजों ना संनाया बानलुजों जानायखौलाय मा देखायनो दिनैबो गैया नालाय बेदर लदब लदब आं जानोसै गब गबनो आंना जानाया बारा मोजां नंखाया एकदम अरनाय थरनाय नियम गैया गब गब गाब गाबसो मा लेखा फरायनो बानानै लेखा फरायनो बानानै बेखौ होनसै होनबावदों बाबा बिदि नङा लाग्रोबाव मोननै नाम्बार ओरैबादि दिगदारखाना जसोमनानै थाबाय थानांगौ लेखा फरायनाया भगबान सोर सोरनि फिसाया बेबायदि मा होनबावनो हा सिं सागुलायो आरोना बे फिसालाजों जसिमबायनानैनो जै बिमाया एक थुख्रा सिखारनानै खामानि मावबाय गैला बियो जानो ना मानो जानो नै बाबा हिनजाव जाहर ओंखामानो जाबावलासो जाहैदों दसनाफोर ओंखामखौ जानानै लागोनसै आं मागा मगानो गय खावनाय मोनजाबावबाय आरोना एकदम ओंख्रियाथ' बिराद गोथावमोन खिन्थु गोसानि दिनैनो बोरैबा जायो आङो दाना गोसाखौ जानो हाथारला आरोना मालाय गाव बानलुजों जायोना गावसोर आरो बानलु अरस'बावो ओंखायनो एसेल' थाइबा होदोंनो बानलुखौनो मा बुंनो गोथाव जायाखैबो बुंनो हाला जानो हायाबो बुंनो हाला जाबाय आं आलौ आलौनो गेस टेस मैलाखौ एसे फुगारनानै दोनखानोसै फुङावहाय स्कुल दंबा दं सोलाबस्लाबा अब्लाबो गोजोनबाय गोसायानो जा जेखियानो जा आसोलनि संनाय गोथावथारमोन गोथावालाय मिलौलायनाय दुन्दिया होलायनाय नालाय ओमफ्राय बिदिनो थौसि थौला अबस्था फैदों मानो गारखो दैखौ नोङो थौसि थौला गेस बायदिसिना बुंला आरोना जेबो ओमफ्राय आं सोलाबथाराबा गावबो स्र' सुयो सुनाया जोंना मालाय बायदि नङा ओंखायनो अनो आं बिरादनो गयाबो नै नों बिदि खर' होनखाबाय आङो भिडिअ ओंखाराबा सायाव जानानै थादो होननानै सियारावसो जिरायदोंमोन बेस्रा ओमफ्राय थांबाय गावनो आरो भिडिअ बानाय फुनायाव मानो खाब्राव फैबाय खनसे खारबावदोंमोन भगबान आंनि नायगिरि बिथांमोना आंखौ मा साननांगौ जाखो मिनि मिनि खोबोमोन थांबाय नै कमेडिसो अन केमेरायावबा ओंखारनो गोसो गैया अफ केमेरायाव कमेडि टाइपनिसो कमेडिबो नङा सिरियास मानसि सिरियासैनो माने ग्रोब ग्रोब मिनिथावथाव जायो आरोना जोंना मिनि मिनि बिदिनो दिनखौ बारहोनोसै आरो माथो बेसेबां गोबाव थानो मोनो बेलाय जेबो नङा ओंखारगोन बेबो अबाय थाबाय थानो ओंखाम जानायावबो सोंदोंमोन आङो नोंबो ओंखार नामा होननानै आं ओंखारलायला दे मिरामिस आं गब गब जानोसै होननानै जादों बियो जेबो नंला होनलाबाय गाज्रि दामोनसै आरोना मोखां खोबनाया रागा जोंनानै थाङाखै दै मिनि मिनिसो खोबनानै थांदों मिनि होनो थाखायसो गाज्रि मोननांला आरोना जाखांबाय सनाफोर
गोथावमोन नोंमारगौ जोंना माबा मा होनो जानायफ्रा गोथावबाथाय रागा थाखा बावगारलाङो आरोना ओमफ्राय रागायाबो जोंनांगौनि जेबो लागा गैखायामोन सनाफोर बोथोरानो मोजां नङामोन नालाय उल्था सिब्लाबो नांदों लायनोथ' होननानै थांदोंमोन माथो खालामबावनो ओमफ्राय ओंखाम सङा होननानै थानायाबो रागा जोंनानै जेबो नङा सनाफोर आं फिसालाखौ एसे मोजाङै लेखा फोरोंनो होननानै ओमफ्राय फिसाजोआबो जा दिगदारखा नालाय बेखौ लानानै आं लेखा फोरोंबाय थादों आरोना ओमफ्राय लाब्राखासै नालाय आं संसै होननानै गाव संदों आरोना बेनो जेबो गाज्रि नङा आं बिदि रागा जोंनानै थानो हाया एफा गोबावजों फैनाय बुस्थु सामानफ्रालाय आरो मा आं हारसिङैनो बायखायाखै बेखौलाय आरो मा हासबेन्ड फैबा एथ' जर जबरदस्ति बायगोन नामा आङो बिदि नङा सोनाफोर आंनि आखला बिदि नंथारा बाट गोसोआव फैदोंमोन लागोन आं होननानै बायदि बायदि एसे बायनोसै होननानै फिसाखौ लाग्रा फैदों जखन आं मोजां बासिनानै बायनोसै एसे आल्था साल्थाफ्राबो गैला गालांजोब्बाय नै आथिंफ्रा नायदो गैला गालांजोब्बाय नै गैला 20 थाखानि आल्थाल'खासैमोन बुहुत गोबाव जाखाबायमोन आरोना ओमफ्राय आं माथो खालामबावनो एसे लास्रांनानै फैनो सानदोंमोन बोथोरानो सापर्ट होआसै फिसाजोनि बर' क्लास थर' क्लासबो लानांगौमोन जेबो मोनबोआसै इफोरो नै आखिनो गैला जोबजोब्बाय माथो खालामबावनो मोनासै आरो आङो थांफिनसै मालाबा थांबा मोजां भिडिअ लानोसै आरोना बे जाब्रा जाथा नांथारगौ इमारजेन्सि बुस्थुफोरखौ लानानै फैग्रोबाय उदैनि बुस्थुफोरखौल' आरोना ओमफ्राय आंनि देलायग्रा जोमग्रा जेबो मोनाखिसै हायोबा दख'नावबो एसे लांनोसो सानदोंमोन आङो 20,000नि 15,000नि दख'ना एसे देखायहैनोसो सानदोंमोन आङो दखानदारनाव बिनानै बाट मोनासै सनाफोर टाइमानो मिलायाखिसै टाइमाथ' मिलायगौमोन ओमफ्राय बोथोरा सापर्ट खालामासै आरोना आंखौहाय बारग'बाय बियो नङाबाथ' गैलामोन आंजों लुथिगौमोन आं दिनै बेखौहाय बारा लुथिग्राबो नङा नंनाया बाट लागौमोन आं एसे बुस्थुफोरखौहाय गोबावजों खनसे हासबेन्ड फैनाय ना लागौमोन आरो सनाफोर सनाफोर ओमफ्राय आं बारा बखिबाय थाला आरोना बेखिनिखौनो सोरबा आंखौ एसे बारा बुंफ्रांनाय मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय बेनिफ्राय जायफोरा फोरमायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो मोजां मोनथाराखैबा डिसलाइक मारना होदो ओमफ्राय मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो आरोना सोनाफोर स' उन्दुनोसैबो गय जाहैनोसै आं गयखौनो जायाखै जास्ट दासो ओंखाम जाखांदों आरोना ओमफ्राय नोंथाङा मोजां शेयार खालामफैफिनदों ओंख्रिया जोबोद गोथावमोन जेरै मोदोमनाय जानायावबो बिदिनो टेस्टिमोन रोंखागौ संनो स' सान्ति जालायबाय आरोना आङो दहायनि एसे खेरिं मेरिं मोननाया आंहाबो सान्ति जाबाय जोंना बिदिनो जानायफ्रा मोजां हेभि जाबाथाय सान्ति जालांजोबो बावलांजोबो जोङो बिदिसो जानांगौ नङा होमबा फाला बदल स' थेंक इउ स' माच